बागानपारा बियाबाव लोंग्रा दैनि जोबोद आंखाल। सुबनखाता ओनसोलनि रायजो राजानो संसार जानायाव लोंग्रा दैया जोबोद गोनांथि। सुबनखाता ओनसोलनि रायजो राजानि गोनांथिखौ नुनानै बिपिएफनि दैदेनगिरि एक्स एमसिएलए फुलेना गावनि न' लांगोनायाव लोंग्रा दैनि बरिं बानायनानै होदों। साफ्रोमबोनि जिउआव फुंनिफ्राय लानानै हरसिम आरो सान हर लानानै दैया जोबोद गोनांथि। बे दैनि गोनांथिखौ बुजिनानै सुबनखातानि साहा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना लोंग्रा दैनि गोबां आंखाल। सानफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना लोंग्रा दैनि थाखाय जोबोद जुजिनांदों। बे रायजो राजानि जेंनाखौ बुजिनानै बागानपारा बियाबनि एक्स एमसिएलए बिपिएफनि दैदेनगिरि फानबाया गावनि न' लांगोनायावनो लामा सेराव दै लोंग्रा बरिं बानायनानै होयो। फानबायनि मददाव 24 घन्टा लोंग्रा दै सुबनखाता ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना मोनगासिनो दङ। गं 1200 नखरनि बांसिन नखरफोरा एक्स एमसिएलए फानबायनि सुबिदा खालामना होनाय बरिंनि दैजों सोनारनानै दङ। बाक्सा जिल्ला बागानपारा बियाबनि सुबनखाता ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननि थाखाय 24 घन्टा बे बरिंआ फ्रि। सुबनखातानि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना एक्स एमसिएलए फानबायनि हेफाजाबाव लोंग्रा दैनि आंखाल बेखौ फानबायनि हेफाजाबाव बिथांमोना मोनदों। दा सान हर सुबनखातानि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बे बरिंनिफ्राय दै लांफैयो। बे बरिंजों सुबनखातानि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना गं 1200 नखरनि बांसिन नखरफोरा सोनारनानै दङ आरो बिथांमोना एक्स एमसिएलए फानबायनि हेफाजाबाव लोंग्रा दैनि आंखाला सुफुंजानानै दङ।